तो गोला गतिनी YTF नि प्रेसिडेंट तमो बुमुं साहिल देरमा कोनो काम करे YouTube चला बरे हमजानानि भॉइस नानि सिमिरंगो कायसा बोरैबाय कायसा चला हमजालाय तं हांकाय आबखा बाइकिं नाय मनि कथा कक सय कक मलक सानाय हिंता ब्रं नखाय कोनो खायमिया जिरु निनार BJP थांनाय दंखा BJP थांबानो नों कोनो काम खायमिया अम ग्यारान्टी ते वारंटी आंनि कक सावगासि ताम खायगा बरो गोलागातिनि कयजन लिडार रो ब्लॉक कमिटी नि लिडार रो इवन आंको बुबा गरानाबो साजा ती प्रमोथा सिनि बरम गनां मानव देवर मा कैंडिडेट दंगाफ्रु काकतो MLA बन मेचना बाकै BJP नि थानि रां 30 लाख खरां नाजाक 30 lakhs 30 लाख रां नाजाक BJP न बाके मेचन ती प्रमोथा न बाके मेचन नै चाइ तो मालिया आगिन कग्र जाक दं बरो आगिन कग्र जाक जुदिनो सोंना रां 30 लाख रां नामानि ती प्रमोथा फाबान फाइटिं चेफान जेनथं सों BJP न फाइने हनि बरागिन कग्र जाक दंगो आबनि बयनो ई जे साहिल देवर मानो सों YTF न होइते बनो टर्मिनेट खैनानि नु वानसुक तंमानि बिसिङनो आं निजि व्यक्तिगत बय कक साजा नों अमहाय तंखाय रिजाइन रेडी ब सिनि सेंट्रली होइते बनो टर्मिनेट दियासानि न बॉस अलरेडी साइमानो जे बनो नरजाक सिनाय बनो टर्मिनेट खाइजने हनि बॉस साइमानो आबनि सिकांनो ब रिजाइन रेडी बताउ थांपाके नों हाय साहिल देवर मा 100 जना थाने हायसि निनि कुन क्वालिटी बेस करे न हाय क्वालिटी करे चराय थांदी नो प्रॉब्लम ताम खायमाना तो न ताम खायमाना तो किच्छु खायमानिया आम हाय चरायनो ताको 10,000 पेमानो ताको 5,000 पेमानो हायसि ग्यारंटी ताको 5-10,000 बन पेमानो बनो बिसिनाया वाग्र दे 15 दे तग्र दे मनो वाक माला 5 पैर दी वाक बरी मासा पैर दी आजमन खुशी आमा स्कीम रंगनो रखांगनो वो BJP थांपाय जेसे पानंथं जेसे पानो सकथं आं सुरज देरमा तुमुनो बुबाग्रानि याका थांगांखाय आनि नगो फायो हर सगिर फायो हर बुबाग्रा कथां तंसा साइजों फानंथं 50 जना फांथं जना फांथं 200 जना फांथं थैयासाक बुबाग्रान लगिरने हायसि